Sini Boronggrang MLA Sar Manov मेरुदण्ड hunjaku मेरुदण्ड जों सबाइखौ जाग्ला ड्राग्स न जेखुनु जों एभयड माखायनाय कारण इंलिश बे कासे कक दङ हेल्थ इज वेल सरि काहाम दंखाय तेनिनि जति सामं खायमानाय तेनिनि हेल्थ काहाम दंना नांनाय हेल्थ काहाम दङ बै खेला दुला बेले इम्पोर्टेन्ट खेला दुलाव जों गुरमारिनाय हायकेन जों तिनि सायावनो आसा खालामदोंमोन आरो प्लास अर जे जों नुखा खेला बेले नायथ अरनो हयते किछु किछु बरफ नेशनल लेभेल थाङि थुङि मानाय माकेनो जों बसखांति हेतु माने तिनि दाइसे तिनि एडिसो बहायनो डिसीएल दंफिनाय अर जागाव गमर जों अब्र प्रमोट खायमान आस्ते आस्ते गम खोब काहामने एकटा जों मैच नुका एन्जॉय बिथायके एरियान बरफ आइ तिनि मिशन विजन नासिब दङनो तिनि सिक्लावनो जों गुसु काटलांके फिट माटंनाय फिट नि बागैनो दिनो मैच अमनि खायमान आरो बेले एन्जॉय खायके जों मैच नाय नायथोका लुकुरकले बुसु बांखना सारर मैक्सिमाम अर लुकुरक बेले बाङो एक्चुअली गाबोन बाजाराव फुटबल मैच बेलेखौ जमो गाय नेरे बडर प्राय आंनिया हमपनो 10,000 कासा कासी बरं खायमा दङ आंनि एक्सपेरिमेन्ट गाय म अर बरं जमो आगे फनो दिनमु खूब गाहाम जमो का खूब एन्जॉय बरं